गिबियावनो आंनि बे इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। मानो होनोबा दिनै नोंथांमोननि थाखाय मोननै भिडिअ लाना फैदों। बे मोनसे गिबियावनो जाबाय आधार कार्ड आपडेट। आधार कार्ड आपडेटआ जादों माने बे फैगौ जुननि 14 थारिखै माने बियो लास्ट डेट आरो जाय बिथांमोना आपडेट खालामाखै बिथांमोना आपडेट खालामना लाहैबानो जाबाय। मानो होनोबा आधार सेन्टाराव थांनानै सोरबा बिदिनो जेराव बानायनो हायोना अनलाइन सेन्टारफोराव थांनानै नोंथांमोना जाय आधार कार्ड आपडेट बानायाखै बिथांमोना थाबैनो आधार कार्डखौ आपडेट खालामना लाहै। मानो होनोबा आपडेट डेट फेल थांखांनायनि उनाव फाइनफोरबो जानो हानाय। मानो होनबा जोंहा बिदिनो गोबावजों खनसे माने आपडेट फैखायो नालाय। बेखायनो नोंथांमोना जाय बिथांमोना आपडेट खालामाखै आधार कार्डखौ माने आपडेट खालामहैना लादो। आरो सेकेन्ड टाइमाव जादों आं नैबे फार्माव जोङो गासै 6 जन थायो आरोना जोङो बिदिनो नोंथांमोना नायलांदो सोर माबोरै दोङो। दिनै बे भिडिअ नोंथांमोननो आं दिन्थिनोसै ससेल' ओरैनो नोंथांमोना नायलांदो। आं दिन्थिलांनोसै नोंथांमोननो आं सासे मानसि खिन्थिनो बिराद लाजियो बिथांखौ आङो भिडिअ लायनो दाउनो आदार होबाय थादों। बिथाङा नेट खाबाय दङ आरोना नोंथांमोना नायलांबाय था बिराद लाजियो। आरो जों सोर दङ नोंथांमोना नायलां जों खैजन थायो बे फार्माव। दिनै बियो जोंहा आदा बिथाङानो जाहैबाय मेनेजार बे फार्मनि। बिथांनि माबाया नै दाउ फार्मा बिथाङा गामियावबो बिथाङा बिराद दाउ फिसिनायनि एक्सपिरियेन्स दंखायोमोन नालाय। नैबेयावबो केरेलायावबो अमा फार्मावबो बिथाङा दाउ फिसिफैयो। नै जाबाय खिलां, नै जाबाय मा होनो इखो पिलु ना मा होनोमोन पिलि, नै आरो फ्रि फायार लाभार। आं बिदियाव हाबनो गोसो गैया। लाजिलायदो फ्रि फायार मबाइलाबो माबासो कास्टम गेलेगोन। आइडिखौ नोंथाङा दायो होदो। आं माबायाव होनानैसै स्क्रिनाव होनानैसै नोंथांमोना कास्टम नांदो। आरो नै बिथाङा जाबाय रान्दिनि। नै बिथाङा बिराद मबाइल गान मेथाइ खोनासंनो मोजां मोनो। ओंखायनो नै खानायखौबो नायना लाया मानो। सोरबाफोर मोजां सिख्लाफोर दंबा फसायहरदो। बिराद मोजां ओंखाम ओंख्रि संनो रोंगो। नै बिथाङा मेगि बानायनोबो रेडि जागासिनो। नै बेयाव थाव गुदुं होगासिनो। मोनाथ' नुबायानो नङा होमबा जोंनि थासारि आरो थानाय बिदिनो मिनि खुसि जोङो 6 जनबाबो थायो आरोना नैबे जायगायाव। ओमफ्राय आरो नोंथांमोना जाय बिथांमोना आपडेट खालामाखै खालामहैबानो जाबाय। आरो जायना एड्रेसफोरा बिदिनो गोरोन्थि जाना दं बिथांमोनाबो फिलाप खालामखाना लादो। नङाबा उनफोराव प्रब्लेमफोर जानो हायो। बिनि थाखायनो नोंथांमोनखौ माने आपडेट लाना फैदो आरोना। नैबे आपडेट होननाय माबाया बेनो आरोना। सोरनियाबा माबा मोनसे गोरोन्थि जानाय एड्रेस जानाय, सोरनियाबा बिदिनो नामफोरा सोरनाबा बेलेग फैयो नालाय। बेखायनो नोंथांमोना आपडेट खालामना लायदो। दिनै भिडिअ बेनोमोन आरोना।